हेलो लोगोफोर आंनि गोदान यूट्यूब रियासनदाव फिन खनसे खबाइखौबो बरायहरनाय थाबाय। दिनै माने आं आथा दिखांना हांनादो बोरायदों माने ना बोराया थांजोब्बाय माने दा आङो थांगासिनो दङ गथ' दङ माने ना। आसा खालामो दे नोंसोर आंनि भिडिअ'खौ गासैबो नायो माने ना। सोरबाफोर जुदि गोदानै फैदोंब्ला कमेन्ट हर माने ना आंनि भिडिअ'खौबो साबस्क्राइब खालामनानै हो होननानै माने कमेन्ट हरब्लानो आं नोंसोरनि कमेन्टखौ नायनानै साबस्क्राइब आरो लाइक खालामनानै होगोन माने ना लोगोफोर। नैबे जाहानि सासे बिहावमानि माबा माने गय बागान बिसिनियानो थांनांगौ माने ना जाहानि गय बागानखौ बाहायबोबाय बे जाहानि बिहाव खासि माने ना नैबे माने जि मोजां बानायो गय बागानखौ। गथ'आ थाबायनो हाला नै बाबायनि थाबायनो बे माने मानगासिनो माने खायजों मिजों नांजोबबाय खानदुं हरनाय माने ना। बे सेन्देला नोंनि नङाथ' सेन्देल बदला लाबोदो रिया नै बिनि बायनाय सेन्देलखौ लाबोबाय बि थ' दा बदल लांगोन थ' नङा बे नोंनि थ' धोनि बुरिया दिखांगासिनो दं आथाखौ। जोंहा गरमाव हालाया माने ना दिनै सानसेखौ गदो आथा दिखांनो जोंहा थांदों।